थांनाय हास्टेनि याक्षि हापां सेंट्रल गवर्नमेंटनि प्रधानमंत्री आवास योजनानि बिसिंतुइ हास्टेनि गरै चुगियालुकुरकनो नगरui klangmani फेयाकेबा हास्टेओ हापां स्लाइजागै बीजेपी आईपीएफटी कताल हापां फाइमानि यागोलो थांनाय हापांनि रिजाक नगरंनि मुंनो नोटिस रिया कारिनो मुं तानै रिउ हिनै आमचाइनि लुकुरंनि ककशिलचा मुं फास हालो तेलियामुराबो हास्टेनि मुंगिया कामे आरडी ब्लगो आबो हाइकेनो नगमानिबो मुं तानख्लाइजागनाय आमचाइनि लुकुरक कुथुम लाइका ते बरंनि ककशिलचा मुं थांनाय जरावसे मुं तंगै तंखे तामुनि बागै ताबु बरंनि मुं नगमानथाइनि सिमि तानख्लाइना नांखा डिडी रिपोर्ट जुमै टीवी Long manjak di silip objection klai tutun gore gore di kagos sobika objection kagos tamo onnai oprat khaye dini kagos tanana sabotan blok hotel thago